सिगां दानि मिडिया नोंखौ हामबाय होनदों आरो दा सनखौ सोंनायाव थांनायनि सनखौ सोंनायाव जाबाय 27 नभेम्बर 2014 बेयाव थांनाय जादों। 2012सो जइन जाहैनाया 2012 अक्ट'बर। बिनि मुंख्लं जालांनाया 11 एप्रिल 2014 मुंख्लं जानाया। थ' लायदों न'निफ्राय थांनानै माने माजबात जेलावमोन नालाय जेल जादोंमोन। ओमफ्राय बिनिफ्राय गबोनानै आरो थांफिननायाव माने ग्रोब आरोबाव घटना जादों आरो बे घटना जानायावनो माने बियो बिदाय लाबाय फैबाय। बेखौ लायफिननो थाखाय माने गामिनि आंथ' हाखायानोसै बेमारि गोबाव समनि बेमारिखा आरो ओमफ्राय बिनि बे थांनाय समावबो आं बेमारिखा। ओमफ्राय बे नारा नाथा माने जोबोद माने आंहा ब्रेनाव गाज्रि जालांदों आरो बे फिसाज्लानि थांनाय आरो बिनि माबा मोनसे घटना जानायाव जेल जानायाव आरो बिनि नाना रोखोम माने न'खरनि क्राइसिसनि थाखाय बियो थांनायाव माने न'निफ्रायबो माबा मोनसे रोङाबो मारोङाबो जानायाव माने बियो थांनाय जादों। आरो हारिनि थाखाय बे जिउ बाउसोमनो माने जोंनि सिगाङाव बुंखादोंमोन। ओमफ्राय बे बुंनाय हिसाबै माने जोंबो एथ'ग्राब माने बादा होनाय जायाखिसै। माने बिनि थांनायाव माने बेनो जाथोंसै फिसा होननानै जोङो बेखौ हगारनाय जादों। ओमफ्राय बेबायदिनो 2 बोसोरसो जाबाय जेनेबा बेयाव आंनि जे रेकर्ड मथेब्ला बेयाव 2012आव थांदों नालाय ओमफ्राय बेयाव माखासे समाव बे जेल जोबजादों। ओमफ्राय बे जेल जोबजानायनि रेकर्डआबो बेयाव दंखायो। ओमफ्राय बिनि रुंसारि जानाया बिदाय लानाया दंखाय जेलनिफ्राय गदों 11 मार्च 2014 ओमफ्राय गनानै बे न'आव फैफिनदों 24 मे 2014 ओमफ्राय थैनाया जाबाय माने बिदाय लाबाय 1 एप्रिल 2014 ओमफ्राय संसारनिफ्राय बिदाय लाबाय 11 एप्रिल 2014 बिदिनो बिनि थैनायाव गोबांथार गामिनि बिदा फंबाय मण्डलिनि माखासे दैदेनगिरिफोर ओमफ्राय बेयाव सेंग्राफोर ओमफ्राय गोबांथार गामिनि मानसिफ्रा सहाय खालामदों आरो थांफानो आरो बेखौ लाबोनायाव जोथोन लानो मानो बेबादिनो खाथ'ना लाबोनाय जादों। बेखौ दाह्रायाव खाथ'नानै लाथि लुथि दोनफैबाय। आंथ' बेमारि थानाय टेनसन नांनानै माने गोलैबाय आरोखि आरोबाव न'आवनो हायाखिसै आं रायज्लायनोबो हाया मोननोबो हाया। ओमफ्राय बे जोंनि न' खाथिनिनो गामि खाथिनि सालथि जनाथन होनो रिंखांफुरिनि बिथाङा फैनानै जोबोद माने आंखौ बानजायदों आरो ओमफ्राय आंबो आगोर मोनैनि मा खालामनांगौ जाखो मा माखो ना आंनो थैनोसै नामा बिदि जालायबाय आरो दुखुजोंनो। आंसो बेमारिमोन आं थैनाया साबसिनमोन बिसोर थांग्रोबाय मा फिसा माब्रै जाखो होननानै दुखु नांनानै आं हालाय हाफाय माबा माबि सोरनियावबा माबा मोनसे आश्रय बादशाहनि आश्रय आंखौ सान्थिनो हाग्रा माबा मोनसे गोजोनथाव राव बुंनो हागोन नामा आंखौ बेबादि मानसिखौ आं नागिरबायदों आरो बेबायदि नागिरनानै गामिफ्राबो बानजायबाय फालक दङ ओमफ्राय गामिनि गोरों गोराफोर दङ बिसेस करे सालथि जनाथन रिंखांफुरिनिया आं बिनावबो थांदों आरो बिनि मिसेस बेवाइफोर मा नामलाय मरियम बेबो आंखौ बानजायबाय आरो लोगोसे फिसाला मा नाममोन फिसाला भिक्टर होननायाबो आंखौ आदैलै नोङो एसे धैर्य खालामनानै थादो माने बिदिनो जायो संसाराव मा खालामबावनो होननानै जोबोद माने दुखुजों थानायखौ नुनानै बियो आंखौ बानजायदों आरोखि। ओमफ्राय बेयावनो आं गोसो हमथा थानानै दिनैसिमबो दं आङो बेबादिनो थैया थाङा बेमारजों भुगिनानै दङ। थाखा फैसा गैया माने
ट्रिटमेन्ट खालामनोबो सिकित्सा लानोबो जथेस्थ' जेबो गैया बे हिसाबै आङो खेंखायनानै लिरलाय लिरलाय आं दा जिउ खांनानै दङ ओमफ्राय आंनि मिसेस बिनो नारा नाथा माने माबा माबि फानलाय बानलाय मैगं थाइगं बिदिनो एम्फौ फिसिनाय मा फिसिनाय नाना रोखोम जेखौ मोनो बेखौनो मावनानै दा संसार सोलिनानै दं बेबादि अबस्था बेफोरनि गेजेराव माने एबसुनि माखासे समाव फैदों ओमफ्राय ओरैहाय बे लिस्टखौ फोथायनो मानो होननानै आफादनिफ्रायबो कयेकजन एसे उदिस लाफैदों आरो ओमफ्राय बिनि उनावथ' रावबो फैयाखिसै ओमफ्राय बे खाथिनि सिमलगुरिनि मा नाममोन गोसोआव गैया बिसोरबो फैलायनानै आंखौ आरनाय गांसेजों बरायदों माने बे आरनाय होनायखौनो आङो ओरैबादि गाबनो ओंखारबाय आरो माने आं बरायजाथाव मानसि नङा आङो दुखुथिया सासे आं बादि मानसिनि माबोरै आरनाय होलायनानै आंखौ बरायखो आंखौ माबाखो खुलुमलायनानै बेस्राफोर आं बिथांमोनखौबो जोबोद हामबाय होनो बिथांमोननि बे मान बावनाया माने अराय सम माने गोसोखांजाथाव जाबाय आरो बेखौ आं गोसोखाङो आरो दासिमबो दासिमाव गैथ'आ आरो जेबो खबरबो गैया रावबो फैनायबो जाथ'वाखिसै माने बेबादि मुंख्लंनि माबा मोनसे अनसुंथाइ मोनगोन होननानै बुंनायखौबोथ' जों एसेबां माने गुरुत्वबो होबाङाखिसै मोनब्लाथ' मोजां माने एसे माने न'खराव हेफाजाब जायो बेखौ आसा खालामनानै थादों आरो थैनायाथ' थैलांबाय बेखौथ' जों रांजों बायनानै मोनफिननो हाया होमब्लाबो जथखिनसित माने माबा मोनसे उफाय जागौमोन माबा मोनसे रेहाय मोनगौमोन फिसालाबो दा स्टाडियाव दं नालाय दा आं बेमारि सासे ओमफ्राय सम सम आं सानलायो आरो दाथ' जों सानैल' आं थैयोब्ला माने बुरिया हारसिं जायोब्ला मा खालामनांगौ जाखो होननानै ओरै नायखां बायखां आवनायनाय रोखोमबो जालायलाङो आरो सम सम बेबादिनो जिउ खांनानै दं बे एग्रिमेन्टआव माबानायखौथ' आं खोनादों ओमफ्राय आंथ' जेरावबो थांनो हायाखै नालाय ओमफ्राय बेबादि एग्रिमेन्ट जानायखौ गोसोआव मोजां मोनदोंमोन खिन्थु 5 लाख होगोन होननानै बुंनायाव जोंबो एसे गोजोनदों ओमफ्राय बे गोजोननाया माने दिनैसिम जाफुंफैयाखै मोननायबो जायाखै आरो दासिमबो बेखौ आरो खबरबो जेबो जोंबोथ' लारोङा जाहैबाय बेबो मिसेसाबो खामानियाव गावबा गाव नांथाबनानै थायो फिसालाबो फरायनायाव दंफैयो जे आंथ' थांनो हाखायानो जाहैबाय ससेयानो बे सिमोनफोर एसे गिर्जाफ्राव मायावबा ससे दखानसिम थांनो हालायदोंमोन खिन्थु थांनाय डिसेम्बरनिफ्राय आं एसेबो हाथाराखै टटेलि माने न'आवनो थायो न'आवनो जायो लुखु लुहा ससे थाबायो बेबादिखिनिल' बे बाउन्डारि खिनियावल' आं गिदिंनानै थानो हायो आरो बेनि अनगायै माबा मोनसे गोब्राब खामानिबो मावनो हाया माने गोग्लैनो नागिरो मिजौवो ओमफ्राय एसामिसाव मुरसा होनो माने बोरैबा मोननानै गोग्लैनो नागिरनाया बेबादि जानो नागिरो मिजौनायजों बेनिखायनो आं अधैर्य जानो सम सम माबायो आरो दानो आङो नोंथांमोननि फैनायखौ हामबाय होननानै बुंदों खुलुमदों मानोना बेबायदि गोबाव समनि गेजेरावबो जोङो गुद मोननायनि गेजेरावबो नोंथांमोना जोंखौ दिनै नागिरै नागिरै हालाय हाफाय जानानै जोंखौ नागिरनायजों लोगोसे जोंनि माखासे दुखु दाहाखौ खोनासंनो एबा मिथिनो थाखाय फैनायाव आंहा जोबोद गोजोननाय दङ मानोना जोंबो बिमा जानानै बे फिसानि थाखाय गोबाव जे जोनोम जे सोमजिजेननायनिफ्राय जोङो गोरबोआव लानानै बिमा जानायनि गेजेरजों 9 मास 9 दिनखौ जोङो देहायाव लानानै गोबां खस्थ' भुगिबोनानै लाबोयो दिनै इसोरा जोनोम होनायनि गेजेरजों दिनै जोंबो मोनसे बिमा हिसाबै एबा बिफा हिसाबै जोङो बिसानि सायाव माबा मोनसे थांखि मिजिं खालामनानै दिनै संसारखौ एबा न'खरखौ लुखांलांनो थाखाय जोंबो गोसो जायो बिनि गेजेरावबो दिनै हारिनि अलखदनाव दिनै जोंनि बिसाया जोंनि जे माखासे साननायनि गेजेराव बियो दोनथ'नानैब्लाबो बियो
हारि अनखावरि जानानै दिनै बियो मोनसे थांखि लानानै बियो आफादाव थांदोंमोन। बियो आफादाव थांनायनि गेजेरावनो बेबादि बिनि माखासे अलखद जानायनि गेजेरजों बियो दिनै रुंसारि जालांबाय। दा बेखौनो बुंनो हास्थायो आरो जोङो दिनै बेथ' रुंसारि जालांबाय। दिनैब्लाबो बेबादिनो जोंनि हारिया थांनानै थानांगौखाय दिनै बे बिसाफोरनि मुंख्लं जानायनि गेजेरजों जिउ बाउनायनि गेजेरजों दिनै जोङो बे हारिखौ थांनानै थाजानो लुबैयो। जेरैबायदि जोंनि हारिया अलखदाव दंमोन, बे हारिनि अलखदखौ नायनानै बिथांमोना दिनै जानजि खाफ्रादोंमोन। दावहारु जानायनि गेजेरजों दिनै लुखांलांनो नागिरदोंमोन, दिनै हायाखिसै। बिनि गेजेरावनो माबा मोनसेनि गेजेरजों दिनै बिथांमोननि जे हारि अनखावरि जानानै दिनै आगान सुरनाया दिनै आद्रा जानानै थाबाय। दा बिनि गेजेराव बेखौनो बुंनो हास्थायो आं, दानि जे सोलिबाय थानाय जे सरखार, जे बिथां प्रमद सरखार, बिथांनि जे आखाइयाव जिबादि बर' हारिनि थाखाय लुखांनांगौ मावलांनांगौ जे बिथोनफोर दंमोन, जे बिबानफोर दंमोन, बेफोरखौ गासैबो जे गावसिनि जे माबायावहाय मावलाङोब्ला जों बेखौनो मोजां मोनगौमोन। आरो बेबादिनो जे बिसाफोरनि थैनि बेसेना जे आद्रि जालांदोंमोन, बे थैनि बेसेनखौ जेन' लुखांलांनो हायो, बे हारिनि माखासे नामखौ लाखिलांनो हायो। आरो बेबायदिनो बे जारिमिना जे बर' हारिया गेरेमसा जानायनि गेजेरजों बे जारिमिना थांनानै थायो। आरो उनफिरिनि समावबो बेबादिनो बे लुखांजानाया जे जारिमिन जानानै थालाङो, बेबादिनो जोंबो हास्थायो। आरो जों बेखौनो सानो जे जोंनि बिसाया दिनै थांदोंब्लाबो गुबुन बिसाफोर फिरिनिफ्राव फिरि दंलाङो, जेन' बिसोरखौ मोजाङैनो जे दैदेनलांनायनि गेजेरजों जे हारिया गेरेमसा जानानै थांनानै थायो। दा बेखौनो आङो जे बिसाफोरनि रुंसारि जानायनि गेजेरजों आङो दिनै खोब जे बे आंनि बियादै बिसाफोरनि फैनायनि गेजेरजों बुंनो हाबाय आरो मोनबाय। आं बेखौनो जथेस्थ' होननानै दानो बुंनानै दोननाय जाबाय।